खुलुमगाजोतनो दिनै फिल्ड थामथिजार बिजाब तेरनि पाइथाकनि सिगांनि सानजा दिनै दै अ सानजा जराव बिजाब तेरो फाइमानजाक फाइनाय जतनो खाबाय खुबाय खुलुमगियाफारो बिजाब तेर कायसा नांमानि जतनि लांमावो तांनि हिंके बिजाब न कारै दिनै जों स्रवंनानि लामा बा एलएम जों माया बिजाब तेर बेलेखायनो नांगौ तांनि हिंके अ तेरनि बिसिंतै कताल कताल सैनाय रक बरंनि बिजाब रक कारिनादि सेबमानो ताई तेरनि बिसिंतै जों जत बिजाब न गुरुं सावो जों मानो रुतुगुइ कारि मानो गोबांमा बिजाब ताई सैक्रोंरकनि सैमुं रकनबो जों जेरै आमजुगै मानो आबनि बागै बिजाब तेर बेलायखायनो नांगौ बिसि बुरुम बुरुम अबाहायनो बिजाब तेर ओंगै दंगो ताई अ तेरो जत सिक्ला चालाय रक जे मानजाक फायनाय बरंनोबो आं कबकनानि मुचुंगो स्रवंनि लामबाय बिजाब तेर बेलायखायनो गोदालजाक तांनि हिंखे आं थाइसिंबो साका बिजाब तेरो जों जत बिजाब कताल कताल बिजाब रक जों नाय मानो रुतुगुइ मानो चिनि खावो खा बिसिं बिसिं रुतुगुइ तंमानि एलएम एबा कथमा एबा सैक्रोंनि रक बिजाब रक जों अरक गुरुं सावनो जत मानो आबनि बागै बिजाब तेर बेलायखायनो नांगौ ताई सिक्ला चालाय रकनो अ तेरनि बिसिंते आं कबकना मुचुंगो नरक आयां उयां थांयावै जे बिजाब तेर ओंगै तंसाक नरक सानजा जरावो बिजाब तेरो फायदि सैक्रोंनि जुदा जुदा बिजाब नाय फायदि पाइ फायदि पढ़िदि जों पढ़िमानि सैमानि बिसिंतैसे चिनि कक न जों फुवारि मानो सैनाय रक खाबो चावो नरक परीखाय ताई नरकनि थुजाक बोखा पढ़िमानि बिसिंतै नरक सचाय मानो फायदि सिक्ला चालाय रक बिजाब तेरो ताई कक बरक ताई जुदा जुदा ककनि बिजाब फाल नक रग नरक थांदि चेरी नायदि कताल कताल बिजाब नरक पायदि ताई पढ़िदि आबनानि बिजाब तेर नरगै जत्तनि थानि कबक बुं ताई सिक्लाय चालाय रकनो आं कबगो ताइबो गोबां गोबांखाय बिजाब पायै पढ़िनानि बागै तांनि हिंखाय बिजाब न चिनि जोंनि एलएम न फुवारि मानो जोंल' एलएम गोरों रों गोरों खालायो हामबाय।